खायफा बुङो आसि माने नोरै मोनथाम खालामनानै आ खालामनानै सा खालामनांगौ होननानै खिन्थु नोंनि खुगायानो फिसाबा नोंनि खुगाया फिसाब्ला नोङो आसि थाइथाम सोनानै माबोरै आ खालामगोन नङा होमबा जायनि खुगाया गिदिर बिसोर मोनथाम हाबनानै आ खालामगोन नङा होमबा खुलुमबाय आं दिबिकन बर' नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आङो दिनै नोंथांमोननो खोन्थागोन एक्सुवेलि साखौ बोरै खनो जोंदि खनो नङा होमबा जोंदि मेथाइ खनो मेथाइ खननायनि सिगाङाव जों सोलोङो सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा बे सा रे गा मा पा धा नि सा खननायनि सिगाङाव जोङो बयनिख्रुइ बिसोरनि बे सातथा सुरनि गिबि स्वर बे साखौ सोलोंनो माने बहुत खस्थ' जायो बे साखौ सोलोंनो थाखाय बहुत टाइम नांगौ जायो जाय नोंखौ फोरोंगोन जायखिजाया गुरुजियानो जाया जाय नोंखौ फोरोंगोन सोलोंनो थाङोब्ला नोंथांमोना थांनाय लोगो लोगोनो बे गुरुजिया नोंनि साखौ फार्स्ट खोनासंग्रोगोन नोंहा जुदि सा खननाया सा बे सा खननाया जुदि नोंहा पारफेक्ट स्वर नांदोंब्ला सो नोंखौ बिनिफ्राय नेक्स्ट स्टेप लांगोन अब्ला जोङो साखौ एक्सुवेलि बोरै खननांगौ जायो आङो नोंथांमोननो जोंनि जा गुरुजि बिथांमोना खोन्थादों आङो बेखौनो नोंथांमोननो फोरमायगोन नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनो दङब्ला बिनि सायाव सोङोब्ला माबाफोर खोन्थानो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाजागोन आं दायो नोंथांमोना जेब्ला प्रेक्टिस खालामनो जगोन जायखिजाया जेब्ला नोंसोर क्लासाव थांगोन बा प्रेक्टिस खालामनो नोंसोर जगोन अब्ला तानपुरा जेरै दायो तानपुरा गाबगासिनो दङ बेनि उनाव बा मबाइलावबो दं आइसा लाइभ्स दङ दानिया आइसा लाइभ्सजों तानपुरा दामना लानानै खोनासंदो मोजाङै खोनासंनानै नोंथांमोना बे साखौ मोजाङै रोजाबनो सोलोंदो जेरैबायदि एग्जाम्पोल नै सा माने सा खनब्ला उननि सायानो जानांगौ आरो बेयो जेरैबायदि फुंफैयो नङा होमबा जों जेब्ला फार्स्ट गिबि सोलोङो सा जेब्ला जों फार्स्ट सोलोंगोन बा फार्स्ट खनगोन अब्ला सा बेखम जायो माथो फुंफैयोब्ला जोंहा सा बेखौ माने लोरियो आरो कनफिडेन्स गैयाबा बेनिखायनो जोङो बेखौ बेसे हायो लासै कन्ट्रल खालामनानै मोजां जनानै आरामसे जिरायनानै माने देहाखौ पुरा सिम्पोल एगारनानै मोजां खेबसे हां लानानै सा खननांगौ जेरैबायदि सा माने एसे जुदि मावोब्ला दसेनो बन्द खालामनांगौ आरो माने फिन खेबसेबाव माने ट्राइ खालामनांगौ सा बिदि बार प्रेक्टिस खालामबाय थानांगौ सानिनो बायदिसिना गुबुन रियाज दङ जेरैबायदि जोंखौ मर्निं रियाज होनना बुङो मर्निं रियाज फुंबिलिनि रियाज ओमकार दोङो आकार इकार दङ ना ओमकार आकार इकार नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामबा मर्निं रियाज होननानै सार्च खालामबा बहुत बायदिसिना माने बहुत माखासे नोंथांमोना लिस्ट ओंखारगोन माखासे भिडिअ ओंखारगोन बायदिसिना मर्निं रियाज बुंब्लाथाय मा खालामनांगौ बेयाव नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरो हायोब्ला आंबो साननैसोनि उनाव मर्निं रियाजनि भिडिअ मोननैसो नोंथांमोननो लानानै फैगोन जायखौ आं खालामबाय थायो सानफ्रोमबो दा मेन आइडियायाव फैनोसै साखौ जों बोरै खनगोन नङा होमबा साखौ जों खोन्थाबायनो जेनेबा जोंहा जों जेब्ला गिबि सोलोङो सा बिदि मोजां फैया माने गिबि सोलोंबा सा बेखौ फैगोन बा साया मालाबा सोरनिबा नांनायनो नङा अब्ला नोंथांमोना मोजां खोनासंदो मोजाङै लादो आङो
बे तानपुराखौ दायो सि स्केलाव दामगासिनो दङ सि स्केलाव मानो होनबा मेल आरो फिमेल नोंथांमोना बहुत प्रेक्टिस खालामनो हागोन बेखौ आरो नोंथांमोना जेब्ला खायफा सा बुंबाथाय खुगाया गेवा खुगाखौ मा माने कम्पालसरि जों खुगाखौ गेवथारनांगौ लाजिनायनि बाथ्रा नङा जों बहुत लाजियो माने जोंनियाव माने लाजिनाय होननाय बाथ्रा बहुत फैयो माने बहुत लाजियो जों बर'फोरा थेवबो लाजिनायखौ दोनथ'नानैबाबो जों बे खोथाखौ सोलोंनांगोन जों जेब्लानाखि माबा मोनसे मावनोब्ला लाजिनायखौ दोनथ'नानैब्लाबो जोङो बेखौनो खालामनांगोन साखौ खनोब्ला नोंनि खुगाया जेरैबायदि सा बांद्रायबो नङा साबो नङा सा माने नोंनि बेसेबां केपासिटि दङ नोङो खुगाया बेसेबां केपासिटि नों सिनो हायो बेसेबांसो माने नोङो सिनानै सा खालामनांगौ जायो खायफा बुङो आसि माने नोरै मोनथाम खालामनानै आ खालामनानै सा खालामनांगौ होननानै खिन्थु नोंनि खुगायानो फिसाबा नोंनि खुगाया फिसाब्ला नोङो आसि थाइथाम सोनानै माबोरै आ खालामगोन नङा होमबा ओंखायनो खुगाया गिदिर बेसो मोनथाम हाबनानै आ खालामगोन नङा होमबा दा बेनिखायनो आङो जेनेबा आङो बुंदों आरो गुरुजि बिथांमोना जोंखौ बुंदों माने सा रोजाबबा नोङो अनलि नोंनि केपासिटि जेरै सा बिदि आरो नोंहा जुदि प्रब्लेम जायोब्ला खननो जुदि प्रब्लेम जायोबा खननो नोंथाङा आसि थाइनै लानानै नोरै लाजागोन मानो होनबा आसि थाइनै एसेबां बयहाबो खुगाया खेवो आसि थाइनैनि बे आसि माने मोननैनि खम खुगाया माने माने नोरै जानो आरो जेनेबा सा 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 सुर नांदों थेवबो क्लियार बुस्थुआ फैयाखै सा बिदि जानो नाङा नोंनिया जुदि खुगाया सिथाराबा खुगाया जुदि नों खिनो लाजियोबा नोङो नोरै आसि थाइनैखौ सोनानै मेक्सिमाम आ सा खालामजागोन आरो मोनसे बेयाव टेकनिक दङ मा मिथिबाय सा खननायनि मोनसे टेकनिक दङ बेयो जाहैबाय नोंनि जिथु नैबे हाथाइ नैबे नोंनि जुदि हाथाइ ना सापस नैबे नोंनि हाथाइ ना नोंनि सालाया नैबे नोंनि सालाया हाथाइनि नोरै थानांगौ नोरै जानांगौ माने बोलो नङा ग्रोब नांनानै नोरै थानांगौ नै आंहा जेरै थागोन नै सा सा नोरै नोंहा साया जुदि सा नोरै फोङोब्ला नोंहा पारफेक्ट सुर जागोन आरो क्लियार जागोन नोंनि साया बिदि खालामबाय था नोंथांमोना सानफ्रोमबो 20 मिनिट्स बा 30 मिनिट्स नोंथांमोना जुदि सानि प्रेक्टिस खालामबाय थायोब्ला नोंथांमोना साखौ बरिया खननो हानाय जागोन उनाव साखौ मोजाङै नोंथांमोना खननो हानायनि उनाव बिथिंहाय लासै नोंथाङा आगबारिलांनो हासिगोन फुंबिलियाव नोङो मर्निं रियाज खालामबा नोङो साखौ प्रेक्टिस खालामनायनि उनावसो नोङो माने बाखि सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा बिदिनो थांबानो जाबाय थेवबो माने मेन फार्स्ट नों गिबि सोलोंजेनबाथाय सा सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा बिदि लासै खालामबाय था लासै सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा मोनफ्रोमबो स्वराव दसे नेथ'नानै सोलों बेखौ एक्सुवेलि नांदोंना नाङाखै बेखौ नायबानो जाबाय सा नांदों रे गा
ma pa dha ni sa बिदि मोनफ्रोमबो स्वरा दसे दसे दामनानै नाय नोङो आरो नोंथाङा जुदि दायो फार्स्ट सोलोंदोंब्ला माने जुदि नोङो 1 year जायाखैब्ला 6 monthबो जुदि नोङो सोलोंनाया जायाखैब्ला अब्ला नोंथाङा only तानपुरा दामनानै दा सोलों माने बे समाव जोङो स्वरखौ मिथिया माने बिनि बे स्वरनि जायगाखौ जों मिथिया जेब्लासिम जों बे स्वरनि जायगाखौ मिथिया बेयाव सा जेरैबायदि आं एग्जाम्पल खिथानि बेयाव सा दोङो आरो पाया बहा दोङो होनबा पा बेयाव पा दङ सा बे सा मा मा नांबायना मा सा गा बिदि सोलों माने बिदि जेब्लासिम नोङो हाया बिदि जेब्लासिम नों खननो हाया माने मोन्थिया नोङो स्वरनि जायगाखौ मिथिया जेब्लासिम नोङो बे 7ता स्वरनि जायगाखौ मोन्थिया अब्लासिम नोङो बे सा रे गा मा पा धा नि सा खौ नोंनियाव हारमनियाम ला नङाब्ला कीबोर्ड ला नङाब्ला नोंथांमोना मबाइलाव मोनो आथिखालावथ' मबाइलनि जुग नङा होमबा मबाइलाव हारमनियाम होननाय मोनसे एप्स मोनो बेयावबो नोंथांमोना दामनानै नायजागोन गिबि सोलोंनोब्ला आरो नोंथांमोना अनलि तानपुरा दामनानै नोंथांमोना रोजाबनो सेस्था दा खालाम मानो होनोब्ला नोंथांमोना बे सा रे गा मा पा धा नि सा नि जायगाखौ मोन्थिया दाबो नङा होमबा जायगाखौ मोन्थियागौमानि नोंथांमोना हारमनियामजों हेल्प लाबाय था हारमनियामनि हेल्प ला बा कीबोर्डनि हेल्प ला बा मबाइल एप्सनि हेल्प ला मानो होनब्ला नोंथाङा जाहाथे भुल सोलोङा नङा होमबा जेब्ला जों मोनसे बुस्थुखौ भुल सोलोंना लागोन गोरोन्थियै जेब्ला जों बेखौ सोना लागोन खर'आव अब्ला बियो माने बिनिफ्राय ओंखारनो बहुत टाइम लायो बेनिखायनो नोंथांमोना हारमनियाम ला आरो प्लास कीबोर्ड ला बेयाव सोलोंबानो जाबाय नोंथांमोननो आङो बिनि थाखायनो हारमनियाम लानानै माने कीबोर्ड दायो लानानै नोंथांमोननो आं खोन्थादों सारगमखौ प्रेक्टिस खालामबा नोंथांमोना गिबियाव हारमनियाम बा कीबोर्डजों मोजां सोलोंबानो जाबाय दिनै आङो नोंथांमोननो बेखिनिखौनो फोरमायबाय नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामजागोन बा मेसेन्जाराव आं टेक्स्ट खालामजागोन नोंथांमोना माबाफोर सोंहरोब्ला आं हानायसिमहालागै नोंथांमोननो बे सोंथिनि फिननायखौ होनो आं नोंथांमोननो नाजागोन स' आंनि भिडिअखौ जोबथासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट आरो फल' खालामनानै ला थेंक इउ